हाग्रा हाग्रा थाबायदों लामायाव दं आरो खानै सिखाव लामा अरुणाचलाव देन्जारखा लामाफ्रानो नुवाखै देन्जार लामालै बियो बा हाबेसो आयौ मालाबानो मोनहैबाय मालाबानो मोनहैबाय ए मालाबानो मोनहैबाय होनदों अरुणाचल हाग्रायाव बेरायनो फैदों हाजो गाखोनो मेंबाय देन्जारखा हाजो झरनाफ्रा बा है बेयावसो है जिआव टावार दं माथो रायज्लायहरनो हागोन माथो ना है नै जोंहा बेयावसो बियो अरुणाचल हाग्रायाव फैदों नै बेरायनो माथो उफाय जिआव नांदों ओं माहानिबा नांफैखो बा दंफांफ्रा नायलाय साइज साइज दङ नै बा फिल्म शुटिं बनायनोसो बिराद हामदोंलै जायगाफोरा बा दंफांफ्रा मेचिनबो हाबावदोंसो मालाय माजोंबा बा जंगलफोरा लामालै बियो लामा दंफां बानग्रा अरुणाचलनि नुबाय बा है मा जावराव खालामखो मैफोरसो खारदों नामाब्रा बेजोंलाय हेसो